नंगौ बेथ' उफ्रा बिसायख'थिसो उफ्रा बिसायख'थियाव जाय सरकार सालायो बे हान्जायानो देरहायो बियो आसामनि जारिमिनानो बुंबोगासिनो दङ आरो बेबायदियै जोंबो नैबे सिडली बिसायख'थियाव जोंनि बिटिआरनि एमएलए आरो एमएलए जों ज' जानानै सिडली समस्तियाव जोङो फोसावदिंफैदों आरो बेहाय फैनानै जों नुफैदों जोंनि बिजाथि एनडिएनि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनि देरहानाया रोखा जाबाय जोङो 13 थारिखआव जास्ट फर्मेलिटि बेखौल'सो खालामगोन दा सिडली ओनसोलनि गासिबो रायजो राजा गासिबो हारि गासिबो धोरोमनि रायजो राजाफ्रा जोंनि बिजाथि एनडिएनि एजिपि बिजेपि इउपिपिएल मोनथाम दोलोनि जथायजों दैखांजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनोनो भट थुनो थाखाय थियारि जानानै दङ आरो आसामनिफ्रायबो गोबां एमएलए मन्थ्रि लोगोसे केन्द्रीय मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोसावनानै गालांबाय आरो बे हिसाबै जोंनि नैबे सिडली समस्तियाव देरहानाया रोखा जानानै थाहैबाय। सार बिपिएफ दोलोआ बाजार बाजार हाबनानै माइक लायै लायै बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुदों सार। बेखौनोथ' माने साननो गोनां जादों बा मिनिथावना जादों 17 बोसोर सरकार सालायनायनि उनाव मोनसे राजखान्थि हान्जाया 4 बोसोरावनो गोहोआव गैयै 4 बोसोरावनो बाजाराव थांलायनानै गावनि राजखान्थि दोलोखौ फानथिंनांगौ जानाया बियो खोब दुखुनांथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना बाजाराव इलेक्सन फोसावदिङाखै बाजाराव बिपिएफ दोलोआ दङ होननानै बेखौसो रायजो राजानो फानथिंबाय थादों मुवा बेसाद फाननाय बायदि। मानो होननानै बुङोब्ला बाजारावथ' अनेक मानसि फैयो गुबुन समस्तिनिबो हयथ' मानसि फैनो हागौ बा बायदिसिना मानसि फैनो हागौ आरो मोनसे खोथाया रोखा बिथांमोना गामि गामि जिहेथु हाबनो हाला हाबोब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोनजों ओंखारला बिपिएफनि मेलाव रावबो रायजोफ्रा थाङा दा बेखायनो बिथांमोना गामियाव हाबनो हालायालाय गामियाव मेल खुंनो हाला नालाय बेखायनो बाजारफ्राव जेराव जे मानसि फैखायो बे बाजाराव थांनानैनो माने आयुर्वेदिक मुलि फाननाय बायदि बिथांमोना गावनि राजनिति दोलोखौ फानथिंबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। सार प्रमद बर' हाटआव बिटिसिनि थिखादारफोरखौ बासाय प्रमद बर' हाटआव बिटिआरनि मैगं गला दखानदारिफोरखौ बासाव होननानै बिसोरो स्ल'गान होदों सार। बिटिआरनि थिखादारखौ बासाव होननायाथ' बेथ' बेपारि राजनितिसो जाहैबाय। जोंनि बिटिआरनि दानि गाहाय मावफुं खुंगिरि प्रमद बर' बिथाङाथ' थिकादारनि थाखायल' सरकार सालायाखै बिटिआराव थानाय 35 लाख जनसाधारन गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन माहारि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंनि गासैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय खामानि मावदों। दा बेवहाय जौगानायनि थाखाय खामानि मावनायावनो जायफोरा क्वालिफाइड थिकादार जायफोर रेजिस्टार्ड गोनां जायफोरा गावसोरनि मा होनना बुङो बेखौ टार्नअभारजों गोरोबनाय बेबायदि खामानि मोनगासिनो दङ थिकादारफ्राबो। दा बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैफिनबानो गासैबो मानसिया थिका मोनगोन बेबो नङा आरो आंनि नुनायाव दिनैथ' जोंनि सरकार सालायनायाव गोबां गामिफ्राव बा गोबां जायगाफ्राव जोंनि मानसियानो खामानिखौ मावगासिनो दङ। दा बेयाव थिकादारफोरखौ बेबायदि बुंलायनानै थिकादारफोरखौ बासायनो थाखाय होनना बुंलायलायनांगौआथ' जोबोद माने लाजिथाव बाथ्रा जादों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि समावथ' थिकादारफ्रा थैनानैसो दङ। मानो होनना बुङोब्ला दायो 2900 लायबिलिटिस जायखौ जोङो दिनै बाखि होननानै बुङो बे 2900 बाखिया सोरनि बे थिकादारफोरनिनो। दा बेखायनो 2900 बे बाखिखौबो बा लायबिलिटिसखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायदों। आसाम सरकारजों सावरायनानै जोंनि बिटिआराव जोंनि इसिआव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोङो थांखि लादों जोङो 1 नाम्बारनिफ्राय जायनि लायबिलिटिसा 1 नाम्बाराव दङ बे 1 नाम्बारनिफ्राय जोङो 10% लायबिलिटिसजों जों दिनै मारिगासिनो दङ 10%खौ जोङो सुगासिनो दङ आरो दिनै गोबाङानो बे लायबिलिटिसखौबो मोनबाय आरो उननि समावबो मोनबावगोन। दा थिकादारफोरखौ बासायनायनि खोथा बिथांमोना बुंदोंब्लाबो बिथांमोना थिकादारखौ फोथैनानैसो गालांदों। नोंथांमोननि सरकार जानायनि उननिफ्रायनो बिटिआराव गला होनानै जाग्रा बिथांमोना बायग्रा सुबुं गैला थाखा फैसा गैला होननानैबो बुङो। बेथ' मिनिथावना बिटिआर ओनसोलाव बयनिख्रुइबो बांसिन सेल जानाय गला दङबा बे जौ दखान। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जौ दखानफ्राव बांसिनहै जौ बायनायखौ जों नुवाखै। गुबुन दखानफ्रावथ' दिनै अनेक सेल जागासिनो दङ। दिनै जोंनि सरकार खुंनायाव बिटिआराव बबेबा हाथाइसालिया सोरनिबा बन्द होनायनि थाखाय बन्द जानाय माबा नजिर दं नामा? दिनै नोंथांमोना नाय क'क्राझार बङाइगाव
जोंहा हरै अदालगुरिनिफ्राय टंलानिफ्राय जेसेबांखिनि बिटिआरआव सोहोर दोङो नोगोर दोङो गासिबो नोगोर सोहोराव गोजौ अट्टालिका लुबाय थामहिनबा दिनै क'क्राझारावनो 3 बोसोराव क'क्राझार टाउना तितागुरिसिम एक्सटेन्ड जाबाय बेयाव गोबां शपिं मलफोरा फैबाय शपिं मलफोराथ' ओरैनो खुलिया जुदि बायग्रा गैयाब्ला बे शपिं मला खुलिया गोदोनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरखौ सामलायनाय समाव बिटिसिखौ सामलायनाय समाव क'क्राझार सोहोरा 7टा मेक्सिमाम 8टायावनो बन्द जायोमोन दिनैथ' 12टाब्लाबो क'क्राझाराव दखान मोनो 24 घन्टा खुलिनाय दखानबो दङ दिनैनि थारिखआव गोबां प्राइभेट मेडिकेल कलेज बा प्राइभेट मेडिकेल दिनै गायसनबाय बेफोरथ' गोजोन जानायनि थाखाय बेयो जादों दा ओंखायनो बायनाय फाननाया माब्लाबाबो खमियाखै जायफोरा बायो बे बायखायो दिनैनि थारिखआव इसेन्सियेल गुड्सखौ रावबो बायालाखानो थाया दा बेखायनो बायखायो दा बिथांमोना हाथाय बाजाराव माथो बुंनो बेखायनो बिथांमोना बुंबाय थादों आरो दिनै बिथांमोना बुंदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय दानि UPPL BJP AJPनि जथाय सरकारा बिटिआरआव जेबो मावनो हायाखै होननानै दा बै मैगं फाननानै जाग्रा बा गुबुन खामानि मावनानै जाग्रा बिथांमोननो अनसुंथाइ होनो हायाखै होननानै बुंदों दिनै 3 बोसोराव जोङो मोनसे समस्थियाव 200 अनसाय बिथांखिनि दारै 5,000 रांहै जोङो बोसोराव मोनसे समस्थियाव 200 रांहै जोङो बोसोराव मोनसे समस्थियाव 200 होमबा जोंहा 40 समस्ति होमबा बेसेबां जायो जोंहा मैगं फाननानै जाग्रा बा बायदिसिना फिसा गला खालामनानै फाननानै जाग्रा बिथांमोननो जोङो 200 मोनसे समस्थियाव 200 8,000 सुबुंनो जोङो दायो बे अनसाय बिथांखि स्किमखौ जोङो होनाय जाबाय 35निबो बांसिन जोंहा इन्डिभिजुवेल अनसाय स्किम जोंनि बिटिआरआव सोलिबाय थादों जोंथ' चेलेन्ज होदों बिथांमोना बुंनानै हो हाथाय बाजाराव जे हाग्रामा महिलारिया सरकार खुंनाय समाव 17 बोसोराव सोरनो मा इन्डिभिजुवेल होदों इन्डिभिजुवेल मा स्किम होदों दखानिफोरनो मा होदों फार्मासिस्टफोरनो मा होदों बा सोरबा फिसा गला फाननानै जाग्रा बा मैगं फाननानै जाग्रा साहा दखान होग्रा बिथांमोननो मा होदों बिथांमोनाथ' जेबो होआखै थांनाय 17 बोसोराव साथा कम्बल आठुवा बिनि बादै बिथांमोना जेबो होआखै जायखौ 150 थाखानिखौ 800 थाखा बानायदों जायखौ माने ब्रिटेनिया बिस्कुटआ 10 रांनिखौ 45 राङाव फानदों बेथ' ओंखारजोब्बाय अडिटआव ओंखारजोब्बाय दा बेखायनो बिथांमोना बेफोरखौ थगायनो थाखाय बेफोर बदनामखौ खोबनो थाखाय बिथांमोना रायजोनि खाथियाव थांनो हाला नालाय हाथाय बाजाराव माने बुंलाबायदों बेथ' राजनिति खालामनायनि जेबो उद्देश्य नङा होननानै जों सानो राजनितिखौ बिथांमोना फोथांनो थाखाय नाजादों नाथाय मोनसे खोथाखौ रायजो राजाफ्रा नायदों दिनैनि रायजो राजाफ्रा एसेबांबो जाम्बा नंला राजनैतिक भाबै एसे गोरों जाबाय मिसियर जाबोबाय जाय राजखान्थि हानजानि आखायाव जाय सरकारनि आखायाव जेबो एजेन्डा गैया हाबाफारि गैया बैबायदि राजखान्थि हानजा बा बेबायदि सरकारजों रायजो राजाफ्रा दानिया थाला दिनै जोंनि बिटिआर सरकारनि आखायाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जा बिटिआर सरकार सोलिबाय थादों बे बिटिआर सरकारनि आखायाव गोबां एजेन्डा दङ जोंहा सोलोंथाइखौ जों बोरै लांगोन बिनि जोंहा एजेन्डाया रेडि रांखान्थिखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया जोंहा रेडि गेलेमु बिथिंखौ जों बोरै जौगाहोगोन बिनि एजेन्डाया रेडि मात्र दान मोनसे नेबाव बिटिआरनि गासिबो रायजो राजा बा गुबुन हारिनि सुबुङा दान मोनसे नेबाव फैगोन 2025नि 1 जानुवारि खालि जोङो बिटिआरआव थानाय जेसेबां हारिफोर दङ बिथांमोननि हारियारि जेंनानि सोमोन्दै गांसे लेखा जोङो दिहुननो नागिरदों दा बेयाव नुगोन बेंगलि जाथिनि थाखाय मा जेंना दङ गुरखाफोरनि थाखाय मा जेंना दङ आदिबासिफोरनि थाखाय मा जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ लानानै जों बोरै सुस्रांनो नागिरदों जोंहा एजेन्डाया रेडि दिनै बेनिखायनो बिटिआरआव थानाय 35 लाखनिबो बांसिन सुबुङा दिनै प्रमद बर' बिथांजों दङ जोंजों दङ बिटिआर सरकारजों दङ आरो फैबाय थानाय समावबो थालांबाय थागोन दिनै बिटिआरआव जाबायदि खामानि मावदों जोङो बिटिआरनि गासिबो दल संगठन जातिगत आफाद थुनलाइ आफाद धोरोम आफाद गासैखौबो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा लिंहरनानै रायज्लायदों गुरखाफोरनि समस्या मा दङ गुरखाफोरखौ जाय दैदेनो गुरखानि साहित्य सभा होन जातीय आफाद होन मा आफादा गुरखाखौ दैदेनो बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि मा जेंना दङ बेखौ रायज्लायदों माइनरिटिफोरनि मुस्लिमफोरनि मा जेंना दङ बिथांमोननि जातिफोरखौ लिंहरनानै रायज्लायदों बेखिनि हाबाफारिखौथ' हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खालामबोआखै दा बेखायनो बेफोर हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना आसरित जादों जे बोरै बेबायदि सानखांनो हाखो दा बेखायनो
जोंनि आखायाव एजेन्डा दङ, जोंनि आखायाव हाबाफारि दङ, जोंहा नोजोर दङ, थांखि दङ बड'लेण्ड ओनसोलखौ गोजौआव दैखांनो थाखाय। बड'लेण्डआव थानाय 35 लाख जनसाधारनखौ लानानै जोंहा गासैबो बिथिङाव जौगाहोनायनि खामानि मावनायनि जोंहा थांखि दङ आरो बेनिखायनो दिनै UPPLजों जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों। हाग्रामा महिलारि बिथाङा सोंखारियो। दा सोरखौबा सोंखारिनाया बे गावनि सभाबनि सायाव सोनारगोन। दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों सनमान होयो। बिथाङाबो आन्दलननिनो सासे संग्रामि नेतामोन। बर' हारिखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जाथि भाबै दैदेननायाव सासे जाखांफुनाय बा जाफुंसारनाय सासे दैदेनगिरि। नाथाय राजनितिक भाबै जेब्ला जोंनि ओनसोलखौ बा जोंनि रिजनखौ बिथाङा दैदेननो थाखाय खाबु मोनबाय, बे राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता। जातिगत भाबै जाफुंसार जानो हागौ, नाथाय राजनैतिक भाबै बिथाङा फेलार नेता। दिनैनि तारिखआव बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' जाथिखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय जाथिजों, भारतनि गुबुन गुबुन जौगानाय ओनसोलजों जेरैबायदि कानेक्सन खालामबाय, फोनांजाबबाय, बेबायदि बिथाङा हायाखैमोन। 4 बोसोर जायाखै। फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव जोंनि सरकारा 4 बोसोर जागोन। 4 बोसोर जायै समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन बिफान, जोंहा माखासे NGOफोर बिथांमोनजों कानेक्सन खालामना दिनै बड'लेण्ड सुपार 50 मिशन, गड मिशन, पिगारि मिशन, सेरिकालचार मिशन, हेन्डलुम मिशन, डायरी मिशन, बुंस'हायै माखासे मिशनफोरखौ जुगाजुग खालामबाय। दा बेखौ हाग्रामा महिलारियाबो हायोमोन, नाथाय बिथाङा राजनैतिक भाबै सासे फेलार सुबुं हिसाबै बिथाङा बेखौ हायाखिसै। दा दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा बैफोरजों चेलेन्ज होनो हायाखै। दिनै जों बुङो सासे बिटिआरनि EMजों, सासे बिटिआरनि MCLAजों बै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थानाय MCLAफ्रा जुदि मोगा-मोगि जुदि सावरायोब्ला बिथांमोननियाव मा भिजन ओंखारगोन, जोंनियाव मा भिजन ओंखारगोन। दा बेखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि भिजन, बिथांनि डिजाइन, बिथांनि मिशनखौ बिथाङा हमदांनो हायाखै। जायखौ बिथाङा सा साज्रां नायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा मुर्ख होननानै बुंदों। बे जाबाय एकदम राजनैतिकनि बेयो जोबथानाय मोनसे भाषणसो बियो। राजनैतिक भाबै एखेबारे डिप्रेसन जानानै बुंनाय बियो रावसो। दा बेयो जेबो राव नङा।